खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बाक्सा जिल्ला भारत-भुटान सिमाजों जिंनि गंसे गोग्लैसोनाय ओनसोलाव बाय'ला फानलाय हाथाइ सनाजुलि। बे हाथाया जाग्रा लोंग्रा बायदिसिना मुवा बेसाद मोननायजों लोगोसे जायगायावनो मावनाय गोनां मैगं थाइगंफोर मोननाय जायो। नाथाय बे हाथाइनि गुबै महरा सरासनस्रा हाथाइजों गोबां आलादा आरो मोनसे समान महर मोनो। जोंनि बे बिटिआरनि मोनसे हाथाइ बाजार बाथ्रा जाहैबाय बायग्रा फानग्रा सुबुंफोरा आइजोफोरानो बांसिन बे हाथाइ बाजाराव नुनो मोननाय जाया। हौवाफोरनि फाननाय आरो बायनाय। मख'जाथाव दि दिनैनि बाजाराव आरो जोलुर मुलुगाव आइजोफोरानो गाव गावनि नखरखौ सुफुंनो आरो फेहेरनो हौवा माहारिखौ लामा नायालासिनो गावनो गावनि रांखान्थिखौ जौगाहोनो ओंखारबोदों। बे थारैनो मोनसे जोंनि बिटिआर हालामनि थाखाय मोजां बिदिन्थि आरो थारैनो जुदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां आइजो माहारिनि थाखाय आलादा हाथाइ बाजार खालामगोन होननानै फोसावनाय बायदि खामानि मावबोला थारैनो बिटिआरआ मोनसे बयजोंबो आइजो माहारिनि थाखाय गोबां बाखनाय जाथावगोन। गबर्धन दख'रा एबसुनि बानजायनायाव थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बिटिआर हालामनि माखासे एरिया दानख'नायखौ लानानै नंखाय फोसावनायजों गोबां गावजों गाव सावरायलायनाया बर' रायजो राजाफोरखौ गोबां गोनो गोथो खालामगासिनो। नाथाय बेफोरबायदि नंखाय मेल एबा सिमा फोसावनाय बयनिख्रुइबो बर' रायजो राजाफोरा सांग्रां जा। मानोना साननैसो सिगां माखासे नंखाय मेप बानायनानै उदालगुरि जिल्लायाव गाव गावनि गामिफोरखौ मेपआव दानख'ना जानाय नुनो गोबां ससियेल मिडिया एबा मेल मिटिंनि सायाव नायनायखौ नुदों जादों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायो दि थांनाय समाव जाबायदि माखासे बिटिआरखौ गनायना लानो हायि सुबुंफोरा नंखाय मेल खालामनानै गामि दानख'नायखौ लानानै नंखाय फोसावनानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामगासिनो दं होननानै खौरांगिरिनि मेलाव फोरमायथिनानै होयो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बगरिबारि गावपन्सायत गोबां जाख्ल'नायनि अजद ओनसोलनि रायजो राजाफ्रा पन्सायतनि आफादगिरिनि सायाव गोख्रों मुर्दाबाद स्लगानजों धरना होनायजों दुखु थासारि। जाथाया जादों बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 95 नं. बगरिबारि गावपन्सायतनि आफादगिरि कंग्रेस पन्सायत आबदुल्ला महामायारि। कर'ना भाइरासनि थासारियाव रायजो राजानि थाखाय फैनाय रां खावरिखौ जाख्ल'नायखौ मोनथिनानै रायजोफोरा थाबैनो जाख्ल'ग्रा नं. 95 गावपन्सायतनि आफादगिरि फारुक आब्दुलखौ खानो होनांगौ होननानै दाबि आरो जाख्ल'नाय फारुक आब्दुलनि हेंथायै पुलिस बिफानआ फायार बो होबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मलता प'स्ट इनड'र स्टुडिय' फिल्डमार्ट ग'वाया जानो गोनां गेम आसामनिफ्राय खमै सा 150 गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आसामाव गोबां गेलेगिरिफोरानो गेलेनो मोनासै। आसामनि नङा मोनथिनाय बायदिब्ला मणिपुरनि गेलेगिरिफोराबो गेलेनो मोनासै। आसामनि किक बक्सिं हानजानि
आफादगिरि हरियाकुस बरुवा आरो नेहाथारि आर'पित पटेन बिथांमोना गेलेनायनि मुङाव से दाननि सिगाङावनो रेजिस्ट्रेशननि मुङाव सासेयाव 5,000 राङै हरनायनि उनावबो रेजिस्ट्रेशनखौ खालामनो हायि जाहोनाव गोबां गेलेगिरिफोरा गेलेनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। गोबां गेलेगिरि बिथांमोना गेलेनो मोनैनि दुखु मोनदों आरो गोबां मेगन मोदै गनायखौ नुनो मोननाय जादों। आसामजों लोगोसे गोबां रायजोफोरा बेबादि थासारियाव थाङाखै, जायगा मोनाखै, जायनि थाखाय हरनि 2:50 निफ्राय फुंनि 5 रिंगासिम थायैखाय हटेल नागिरनोबो गोनां जादों। बे दायनिगिरिया आसामनि आफादगिरि आरो नेहाथारिनि लोगोसे सामलायगिरिनिबो गोबां गोरोन्थि दं होननानै गेलेगिरि बिथांमोना सोंखारियो। बे गेलेगिरिनि गेजेरावनो भारतारि रैखाथि हान्जानिफ्रायबो गावनि डिउटिखौ आर्जिना लानानै गेलेफैदों होनना खौरां मोनदों। बिटिआरनि मोब्लिब जगायनाय आरो टुरिजम लोगोसे बायदि बिथिङाव जौगाखां खालामनो बड'लेण्ड हायुंआरि मावख'आव सावरायमेल खुंदों। मैया बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलनि जोनोम सान एबा इउटुब चेनेलआ खुलिजेननाय सान। बेखौ लोब्बा लाखिनानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फिस्ला जे. बरगयारि बिथाङा जोंसां बरगयारि बिथाङा बड'लेण्ड रादाबनि जोनोम सानखौ गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोननायखौ गावनि गोसोनिफ्राय फोरमायथिनानै होदों। हाग्रामा महिलारीआ गावनि दैदेननाय दोलोखौ सरकाराव लाफानो थाखाय दासान्दि हिमन्त बिश्व शर्माजों सावरायबाय थानायनि बाथ्रा चेराङाव फैदों।